राय बर' हारिमु आफादा फैयै दिनै 34 बोसोराव आगान होबाय। नोंथाङा बे समनि सासे फाउन्डार सेक्रेटारि दुलाराय बर' हारिमु आफादनि सायाव दिनैनि बे गोथार गायसनथाय साननि समाव मा फोरमायगोन? खोनायाखै नामा? खोनायाखै। आदसा, दिनैनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि गोथार गायसनथाय सानाव नोंथाङा बै समनि सासे फाउन्डार सेक्रेटारि हिसाबै मा फोरमायनो सानो? आङो बर' हारिमु आफादखौ जौगानायनि साय आरो जौगासिनबावगोन होननानै आङो आसा थिदों आरो बेनि लामाया गोजों होननानै आं सानदों। मानोना 1991 मायथाइनिफ्रायनो जाबादियै जोङो खामानिखौ मावबोदों, दिनै फैनानै गोबांसे दुखु जारलानि गेजेरजोंब्लाबो फैनानै दिनै जोङो मोजां मोनसे जोङो बुब्लियाव सफैनो हाबाय आरो बेनिफ्राय जोङो आसाथिनो हायोदि बर' हारिमु आफादा बुहुमनि दरखङाव गसंनानै गासै बर' माहारिनि सिनायथिखौ बियो लाखिनो हागोन होननानै आं आसा थियो। बै समाव नोंथांमोना माबायदि खस्थ'नि गेजेरजों बे दुलाराय बर' हारिमुखौ दैदेनबोदोंमोन आरो हारिमुखौ जौगाहोनायनि बेलायावहाय माबायदि खामानि मावबोदोंमोन नोंथांमोना? जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिथोन बादियै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय सोरगिदिं गासै बिसयावबो जों जाहाथे साखाथि फाखाथि जानो हायो, बिनि कारणे बिथाङा जोंखौ बिथोन होदोंमोन। बै रोखोमैनो जेरैहाय एबसुआ जेरै गोख्रों खामानि लादोंमोन गासै बिथिंखौबो मावनो, बिनि अनगायैबो हारिमु आफाद, बिनि अनगायैबो आबादारि आफाद आरो आइजो आफाद, बे रोखोमै माखासे मानि आफाद गायसंनानै गासै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनायनि बिथाङा बिथोन होदोंमोन आरो बै रोखोमैनो जोङो दावखोबोदोंमोन। आरो बै समाव जोङो ओरैबायदि खामानि मावदोंमोन, बिथांनि बे बोसोनखौ लानानै सोरगिदिं खना खनला थानाय बर' फिसाफोरखौ जोङो फोजाखांहैजोबदोंमोन आरो जोङो अर्गेनाइज खालामहैनानै गासै आसामावनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादखौ गायसनहैदोंमोन, दालाय दासा गायसनहैदोंमोन आरो बेनिफ्राय बर'खौ खौसे जानानै दावखोलांनायनि लोगोसे माहारिखौ सिनायथि होनायनि लामायाव आगोन सुरलांनायनि थाखाय जोङो दावखोलांदोंमोन। बै सम माबायदि फारागथिखौ नुनो मोनदों? बे फारागथिया जाबाय बेनो, बै समाव जोङो ओरैनो मोसानाय, ओरैनो सिफुं दामनाय, ओरैनो दल दामनाय, बै रोखोमैसो जोङो सिनायथि होजायोमोन। एमनखि जोंनि इसोरा हरखानाय जा जोंहा ट्रेडिसनेल मोसानाय दंमोन, खेराइ, बेफोरखौबो दङमोनब्लाबो बेफोरखौ जोङो सिस्टेमेटिकेलि बेफोरखौ जोङो खालामनो हायाखैमोन। उनावहाय जोङो गोनोखोआरि लामाजों, गानितिक लामाजों, हिसाब निकासनि गेजेरजों बेखौबो जोङो बोरैहाय जोङो मोनसे गोजोर खालामना लानो हायो बेखौ सिन्था खालामनानै, बिभिन्न मावबादा खालामनानै, अस्तादफोरखौ लानानै सिन्था खालामनानै बेखौबो जोङो मावफुंलांनो नाजाबोयो आरो बै रोखोमैनो नाजा दिनै जोङो इउनिभारसिटिनि दरखङाव जोंनि बे सिमांखौ जोङो फसंहैनो हादों आरो गनायथि मोनहोनोबो हादों आरो लोगोसेयैनो भारतनि लोगोसेयैनो सारा बिश्वआवनो जोंनि हारिमुखौ जोङो सिनायथि होनायाव जोङो मोनसे मोजां लामा नुनो मोनबोदों।